निकासि दख'र एबसुआ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। बर' हारिखौ थार लामाजों दैदेनग्रा माहारियारि आफाद एबसुआ आबहावा आरो मिथिंगानि थासारिखौबो आबुङै नोजोर होयो। आबहावा आरो मिथिंगाखौ गोजोर खालामनायनि थांखिजों रायजो नाङैनो गाव गावनि ओनसोलाव साखोन सिखोन खालामदों माहारियारि आफाद एबसुआ। बेबादिनो निकासि दख'र एबसुआबो निकासि हाबथा हाथाइनि सोरगिदिं गोग्लैना थानाय प्लास्टिक आरो दाखोर दालाफोरखौ सिबस्रांना साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो निकासि दख'र एबसुनि आफादगिरि रजेन दैमारिया प्लास्टिकनि बाहायनायनि सोमोन्दै रायजो राजाफोरनो सांग्रां खालामो आरो प्लास्टिकफोरखौ जेराव मेराव गारालासिनो दाबसे जायगायावनो ज' खालामना सावना गारनो खावलायो। गिबियावनो नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि चेनेलखौ आङो हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि आरो बाक्सा जिल्ला एबसुनि बिथोन बायदि जों दिनै निकासि आनसलिक एबसुआ दिनै निकासि बाजाराव गोग्लैना थानाय प्लास्टिक बे प्लास्टिकफोरखौ जोङो साखोन सिखोन खालामनो थाखाय जोङो दिनै हाबाफारि रनसायदों। प्लास्टिकआनो जाहैबाय दिनै बाहायनो थाखाय जोबोर इजि, बयबो बाहायो प्लास्टिकखौ, खिन्थु मानसिफोरा सांग्रां नङा प्लास्टिकखौ बाहायनायनि उनाव जेराव मेरावनो गारनानै दोनो, जायनि जाहोनाव बियो सोरगिदिं आलाय सिलाय जानानै आबहावाखौ गाज्रि खालामो। लोगोसे नैबे प्लास्टिकखौ जोङो बाहायोब्लाबो जोङो सांग्रां जानाया मोजां। मानो होनोब्ला जोङो मोनसे जायगायावनो थुबुर खालामनानै जोङो बेखौ सावनानै जाहाथे सेफ जायगायाव जोङो बेखौ बेनि हांगारफोरखौ गारहैयो। नैबे प्लास्टिक सावनायनि जि उखुन्दै धुङा ओंखारो, नैबे धुङायाबो जोंनि मानसिखौ एसे गोबाव सम जुदि थाबाय थायोब्ला जोंनि जिथु माबायाव गेसा हाबनानै बेवहाय केन्सार जानाय आरो हार्ट फेल बायदिसिना बेरामाव जानायनि चान्स थायो। बेनिखायनो जोङो प्लास्टिकखौ मोजाङैनो जों बाहायनांगौ। आं नैबेखौ निकासि दख'र बर' फरायसा आफादनि जानानै एबसुनि जानानै आङो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायहरो, जाहाथे जोङो प्लास्टिकखौ बाहायोब्लाबो जाहाथे सांग्राङै बाहायो, बेखौनो आङो खावलायनाय जाबाय। जोङो निकासि दख'र एबसुआ गाबोन जिहेतुके 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे, बुहुमनां आबहावा सान, नैबेखौ जोङो दारागाव होननाय नैबे दारागावनि सिदाबारि होननाय ओनसोल, बेवहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो बाक्सा जिल्ला एबसुनि हेफाजाब आरो जोंनि दख'र एबसुनि मददजों गाबोन जोङो दारागावआव बुहुमनां आबहावा सान नैबेखौ फालिनो थाखाय जोङो आखायाव लादों। बेवहाय 500सो दंफां फुलि गायगोन होननानै जोङो खोनानो मोन्दों। दा बेयावबो जों दख'र आफाद हिसाबै जों बेवहाय बाहागो लाहैगोन। आङो निकासि आनसलिक एबसुनि जानानै जोंनि दख'रानि सिङाव थानाय गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं नैबेखौनो खावलायनो सानदों, जाहाथे जोङो जोंनि आबहावाखौ जोङो जुदि मोजाङै लाखिनांगौब्ला जोंनि प्लास्टिकजों बानायजानाय गोबां बथलफोर बा बायदिसिना सिखर पेकेट बायदिसिना नैबेखौ जोङो जाहाथे बाहायोब्ला मोजाङैनो बाहायना जाहाथे न'खराव लांनानै बेफोरखौ मोजाङै दोननानै मोजाङै सावनांगौ। आं नैबेखौ रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय। मानो होनोब्ला नैबे प्लास्टिकआनो जोङो वान टाइम जों बयबो खेबसेल' बाहायनानै गारना दोननानै नैबे प्लास्टिकआ हायाव जिहेतुके फबजानानै बेयो सेवनानै थाङा। नैबे कारनावबो जोंनि हायाबो गोबां गाज्रि जानायनि जाहोनाव जोंनि आबादफोरावबो खहा जायो आरो। उत्तर पूर्वांचলৰ আগশাৰীৰ APSC UPSC কোচিং ইনষ্টিটিউট ভদ্ৰা IAS Academy. Admission open for APSC UPSC coaching. We provide free study material, mock test, model question and answer, previous year solved question paper, interview guidance and many more. Center Guwahati and Jorhat. For admission call us 8638391172.